माथो नोंखौ दाहाय आङो न'निफ्राय बेराव गाखोनानै आंनि आन्डारपेन्टखौसो दांनायनो हरदोंमोनलै। जायनाव आपेल कम्पानिनि आन्डारपेन्ट दं बिथांमोनखौ थाबैनो गावनि आपेल कम्पानिनि आन्डारपेन्टखौ सरकारनो गथायनो थाखाय खावलायदों। मा जागोनलै बे टिभि गंसेजोंलाय साला उल्थायनानै दोनबासो टिभिया ओंखारो, उल्थायाबा टिभियानो ओंखारा। मा असुरबो टिभिलै बेलाय। रागा जोंब्ला बुख्रेबनानै लङा सिङा बेपारिनिसो फानहरगोन देलाय। गिबियावनो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ गासैनिसिमबो जासिहरनाय थाग्रोबाय। दिनै फुंनि 7 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोननि सिगाङाव आङो माखासे अत्याचार बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। दिनैनि बिग ब्रेकिं निउजआनो जाहैबाय जोंनि सरकारनि प्राइम मिनिस्टारा जायनाव आपेल कम्पानिनि आन्डारपेन्ट दं बिथांमोनखौ थाबैनो गावनि आपेल कम्पानिनि आन्डारपेन्टखौ सरकारनो गथायनो थाखाय खावलायदों। आरो जाय बिथांमोना आपेल कम्पानिनि आन्डारपेन्टखौ सरकारनो गथायना होगोन बिथांमोना 10 करोड़ रां बान्था मोनगोन। ओंखायनो नोंथांमोना जायनाव दङ बे आन्डारपेन्टआ सरकारनो थाबैनो गथायब्लानो जाबाय। आरो बेनि लास्ट डेटआ जाबाय नैबे नभेम्बर दाननि 40 तारिखआनो लास्ट तारिख। नोंथांमोना जानो हागौ जोबोद सोमोनांदों, माने आपेल कम्पानिनि बिगोमाया आपेलनि सावगारिखौ सोलायनानै आंगुरनि सावगारि होनो नागिरगासिनो दङ। ओंखायनो सरकारजों हेफाजाब लानानै थाबैनो आपेलनि सावगारि थानाय बुस्थुफोरखौ बोखांनो नागिरगासिनो दङ। आरो आपेलनि सावगारिखौ थाबैनो बन्द खालामनानै आंगुरनि सावगारिखौ होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। दिनैनि बिग ब्रेकिं निउजआ बेनोमोन। आंबो हासुनो ओंखारथारबाय। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। मा जाथोनि निउसलै बेलाय? नंगौना नङाथाय निउसफोरालाय? नंमारगौब्लाथ' जोबोद मोजाङानो जाबाय। आंनियावथ' आपेल कम्पानिनि आन्डारपेन्ट गैया। सोर सेरायाव दङ नागिरनांसिगोन। मानसिफ्रा दुगैखांनानै जि जोम सुब्लाथाय बहा लामा बेखौनो नागिरनांसिगोन आं न' हाबनानै। माथो बुन्दासोलाय, फै जिरायफै। नों फैदों मोजाङानो जाबाय र'। मोनसे बिराद गिदिर बिग ब्रेकिं निउज ओंखारदों दिनै निउजआव। मा बिग ब्रेकिं निउजलाय बेमार राजा? फैलै जिरायफैग्रो, आं खोन्थागोन लासैनो। हा माथो बिग ब्रेकिं निउजमोन, बुङा मानो? थाबैनो बुंदो। माबालायनो सरकारा जायनाव एप्पल कम्पानिनि आन्डारपेन्ट दं बिथांमोननाव जुदि आन्डारपेन्टखौ सरकारनो गथायना होयोब्ला 10 कोटि लाख रां होयोनो सरकारा। बेखौनो दिनैनि निउजआव होगासिनो। बेखौल'सो नुबाय थायो नायब्लानो। आरो बेनि लास्ट डेटआ नैबे नभेम्बर दाननि 40 तारिखआवनो। 40 तारिखनि सिगाङावनो होनो खिथादो सोरनियावबा दङबा। मा जाथो निउस ओंखारोलै दानालाय। हा नंमारगौना नंमारा? नंगौलै नंगौ, नंथारगौ। निउसावलाय सोरबा ओरैनो बुङो नालाय। एसेबां गिदिर टिभि चेनेलाव नंखाय निउसफोरखौ फोसावगोन नामा? नङाब्ला नंथारगौ। हा नंमारगौब्लाथ' जोबोद मोजां बाथ्रा बे। जोबोद मोजाङानो जाबाय दे। मा नोंनाव आपेल कम्पानिनि आन्डारपेन्ट दङ नामा? थेद गैयालै, बहानि मा थादलाबायनो आपेल कम्पानिनि। जोंबायदि भिखारि मानसिनावलाय। होमबालाय नोंलाय मानोथो मोजां जाबाय दे होनना बुंदोंमोन? नङालै भाइ, जोंबायदि बेकार मानसिफ्रा दायो बै आपेल कम्पानिनि आन्डारपेन्टखौनो नागिरनांसिगोन। सोरानाव आपेल कम्पानिनि आन्डारपेन्ट दं। जाय सानाव नागिरनानै मोनोना बेखौनो जोङो खावनानै लाबथारनांगोन। दिनैनिफ्राय जोङो आपेल कम्पानिनि आन्डारपेन्टखौनो नागिरनायखौ जोङो जानांसिगोन। ओमलै बुन्दा भाइ, दिनैनिफ्राय नागिरनांसिगोन, नङाबा लास्ट डेटआ जोबलांगोन देलै। हा आं मोनसे बाथ्राखौ दासो सानखांदों। हा सरकारालाय बे आपेल कम्पानिनि आन्डारपेन्टखौलाय मानोथो नांगौ जादों? माबालै सरकारा बै सिगाङो 1500 फैसाखौ सोलायनाय बायदि एबारबो आपेल कम्पानिया बै जायनि नखराव आपेल कम्पानिनि आन्डारपेन्ट दं बै आपेल कम्पानिनि आन्डारपेन्टखौ बन्द खालामनो नागिरदों। सिगाङो मदि सरकारा फैसाखौ बन्द खालामनाय बायदि बै आपेल कम्पानिनि आन्डारखौबो कम्पानिया बन्द खालामनो नागिरदों थाबैनो।
माने आपेल कम्पानिनिफ्राय सोलायनानै आंगुर कम्पानि खालामनो नागिरगासिनो दं दायो। बेखायनो सिगां जायनाव आपेल कम्पानिनि आन्डारपेन दं गासैखौबो बिहुरनानै सरकारा आखायाव लानो नागिरदों आरो गोदानै फिन आंगुर कम्पानिनि आन्डारपेन दिहुननो नागिरदों। बेखायनोथ' सरकारा 10 कोटि रां होनानैब्लाबो बिहुरगासिनो दङ। बिदिसो नामा? औलै, जों बेयाव बेबायदि रायज्लायबाय थाबा जानाय नङा। मानसिफोरा बे बिग ब्रेकिं निउसखौ नुब्लाथाय जों नागिरनायनि सिगाङावनो गुबुनासो सोरनिबा न' नागिरनानै खावना लांथारगोन देलै, जों मोननाय नङा। ओंखायनो जों थांसै दानो नागिरलांनो। होमबालाय थांखानोसै दानो नागिरनो। खिन्थु रावनोबो खिथानाङा दै। जोङो मानसिफोरनि न' सिरि सिरि दुगैनानै दान्दाफोराव, तारफोराव, रसाफोराव लामना दोननायखौ सिरि सिरि खावना लाना फैगोन जों। थोद, बिदि गासैखौबो खावनानै लाना फैया। आपेल कम्पानिनि आन्डारपेन नुब्लासो लानानै फैगोन। दे जागोन दे। होमबालाय थांसै दानो। जिफोरालाय रानगोन ना रानाथाय? सान्दुङानो गैथारा माथो गोजां बोथोरखाय। देलै, रानाबा थाथो। गोजां बोथोरनि सान्दुङा बिदिनोसै। नारा नारि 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 नारा नारा ना। ओइ बेमार राजा, सिरि सिरि था। हनै माथो सान्दुङाव सुनानै फोराननाय आन्डारपेन गांसे दङलै। मोजाङानो जाबाय, नुथारबाय र' गांसे। सिरि सिरि दै। मानसिफ्रा बोरैबा नुहुरब्ला खिन्थु बोरैबा जागोन दै घटनाया। सिरि सिरि थालै नोंबो। हामालासो आपेल कम्पानिनि आन्डारपेन नंगौना नङाथाय? नायलाय। र' नायनोसै। थोद बेमार राजा, माखौ दांदो? थोद, बे आन्डारपेन नङा, बे माबासो। नाङा बेफोरखौ दोन। थोद, आंजोंबो मा जागोनलै? माखौ नागिरनो फैदों, माखौ लांनो फैदों बेखौनो नायनो रोङासै साला। माथिंबासो थांदोंलै मेगना आंनियाबो। सिरि सिरि था। बिदि दावराव खालामबाय थाबा सोरबा नुसनगोन देलै। हनै गोजौआवनो दं, एसे बाज्ल'ना नायदोब्रा आपेल कम्पानिनि नंगौना नङा। माथो जात्रा आनलाकिलै। माथो आनलाकि जाखो? माबालै, आन्डारपेना आपेल कम्पानिनि नङा, मायबा जकि टकि आन्डारपेन कम्पानिसो। नङाब्ला दोनदो, ओंखारदो माबार, सोरबा नुसनगोन। जात्रा नस्थ'लै। गारनायाव गैथालै, 10 कोटि रां मोनगोन। माखौथो गांसे नागिरनायावनो एसेबां जिंगासिदों नोंलाय? नागिरगोन ना मानसिफोरनि न'। टेनसन लानाङा, नैबे बुन्दा थानायाव नागिरना दिहुनथारगोन गांसेबाबो। आरो जों सानैया 10 करोड़नि माहाजोन जागोन। बेमार राजा आरो बुन्दा, नोंसोर सानैया बेयाव मा खालामफैदों? थैबायलै दाननासो। माने जोङो नैबे जि लामनाय ताराव मासे गिदिर दाउबो नुहुरदोंमोन। बेखौनो जोङो अन्थाइजों खुबैहरनानै थैबाय साननानै खाथियाव फैदोंमोन जों। जोङो मासे गिदिर दाउबो नुथारदोंमोन, बेखौनो खुबैखाना हरदोंमोन। होमबालाय माथो नोंखौ दाहाय आङो न'निफ्राय बेराव गाखोनानै आंनि आन्डारपेनखौसो दांनायनो हरदोंमोनलै।